खुलुमबाय आं रिंकुमनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 25 आगस्ट 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। देहाया अदेबानि मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव खहा जागोन। मोननो गोनां धोनखौ मोननाय नङा। गुबुनजों थगायजागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। गोसोआव जिंगाया बांगोन। न'खराव अदेबानि अनलायनाय फैगोन। गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला खहा जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। साननायफोरा देबारनांगोन। गुबुननि अनसायनाय मोननाय नङा। बृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। खहा जानायनि सम्भावना दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजां थानाय नङा। देहानि बबेबा मोनसे बाहागोआव जोखोम जानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बबेबा गोरोन्थिनि थाखाय गोसोआव उनदाहा फैगोन। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो जोबोद मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गोदान खामानि मावनो गोसो जागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सुथुरखौ फेजेननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोद मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। माखौबा साननानै गोसोआ जोबोर गिलुं गिलुं जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबां जागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन। साननायफोरा देबारनांगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया नाथाय मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सांग्रां थानाया गाहाम। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां। गोबां लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोदान प्रजेक्टखौ जागायनो खाबु मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। फालांगियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम।
समाजाव गोबां मान मोनगोन, बयजोंबो बाख्नायजागोन, बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, गोसोनि साननाया जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, समाजाव मान मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव बयजोंबो अनजागोन आरो मान मोनगोन। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम, जाब्रबथायनि आसा दङ। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोबां खामानि मावनो गोसो दुंगोन, समाजाव मान मोनगोन, लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन, माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहा जानांनो हागौ, मानहानिबो जानांनो हागौ, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा, रांखावरियाव मोजां नङा, फालांगियावबो खहा जानो हागौ, देहाया मोजाङै थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ, सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, सोरबा गोजाम लोगोजों जानबुङाव रायज्लायनो खाबु मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गावनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन, देहाया मोजां थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो जाफुंलांनो हागोन, गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।